सानदों आङो नोंखौ जुदि गिदिर हस्पिटालाव लांनायमोनबा हामगौमोन खोना नाथाय फैसा गैयिनि थाखाय आं नोंखौ हस्पिटालाव लांनो हायासै आफा नोंखौ जोबोद गोसोखाङोलै आफा नोङो जोंफोरखौ मानो नागारलांखो आफा आंखौ जुदि लैथोस्रि आब'लाङा लाखिबाय थानायमोनबा फैसा एसे खामायनानै नोंखौ आं हस्पिटालाव लांनो हागौमोन ना नाथाय बिस्राबो आंखौ लाखियासैना बै फाक्थि फोजोंसानि थाखायनो आदामोनाबो एसेबो थाल लाया आदामोना जुदि एसे थाल लानायमोनबा खिजानिबा आफाया हामगौमोन खोना आफालै नोंखौ जोबोद गोसोखाङो आइयाबो बेमारि आइयाबो जुदि माबा मोनसे जानांगौबा आंहा मा जागोन आं हारसिं जागोन माथो बोरैबा माथो मानसिफोरा रुवाथिखौनो नागिरना मोनानो आंखौलाय माथो रावबो सोंफैया हाजिरा खामला मावनोबो सानफ्रोमबो अबाव मोनबाय थानो देनाय दा आइनि देहायाबो मोजां नङा आं दा आइखौ बोरै नायनो हानो फैसाबो गैया आखायाव थाइसेबो आइया जुदि माबा मोनसे जानांगौबा आंहा मा जामारगोन मावरिया जागोन आङो आदामोनाथ' एसेबो सैखायानो नायनानै थाङा बिसोरो केरखौनो खालामा जोंफोरखौ ना बिमा बिफा बिनानाव बायदियानो खालामा गावसोर आजादि जयै जयै मोनजाबाय दङथ' थेवब्लाबो जोंफोरखौ एसे केर खालामनांगौ ना एसे थाल लानांगौ कुकुलुकु आदायाथ' बुंनो नाङा हिनजाव बुरि मोननानै दा जोंफोरखौ एसेबो सैला एसेबो नायफिनलायानो आफालै आइजों आंजों दा मा जागोन अनजालु आदा राजायालाबो अनजालु आदा अनसाय आंनो हरनोबा हर मा खालामबाय दङ ओंखारबा न' सिंनिफ्राय अम्बिकी नोङो लाइमोन बाजै नोङो आदायालाय आदाया नोंसा आदाया गैया न'आव सगावसो थांदों मायोमोन ओमफ्राय गथ'आलाय बे बाथ्राखौ ना आंसो नोंनियाव सोंनांगौ बाजै अबाव गथ'आ अबाव आदाया लाबोनानै फानहैबाय न' अबाव लांखो गथ'खौ अबाव फानहैखो बाजै मा खोथा बुंदों नोङो बेफोरखौ अम्बिकी गथ'आलाय माथो बिमायंलानि न'आवसो दंहैयोमोननो नोंजों ओहो थगायदों नोंखौ बियो मा थगायदों होमबालाय नोंसोरलाय अबावथो दंहैयोमोन जिखिजाया जोंफोर इसोरनि अननायाव सोरनोबा न'आव दंहैयोमोन दे नाथाय गथ'खौ मानो लाबोनानै फानहैनांगौ बियो आदाया अबाव थांदों आदाया अबाव थांदों आंनो आदाखौ नांगौ बियो राजाखौ अबाव फानहैनो नागिरदों अम्बिकी आगै नोङो गोरोन्थि बुजिदों नोंसा आदाया गथ'खौ लाबोआखैथ' नोंनो खिन्थायाखै आरो बेलाय अबाव थांदों बियो अबाव थांदों होनना खिन्थालांदों नोंनि सिगाङाव बेलाय सगावसो थांदों माथो सगाव थाङाखै बियो अनसायखौसो फाननो लांदों खोना लावदुमखौ मानो बेफोरबायदि दे आदाया गावनि गथ'खौनो मानो बेफोरबायदि फाननो नागिरो औ बाजै आदाया गावनि गथ'खौनो फाननो नागिरबाय थायो अनजालुआ गावनि फिसालाखौनो फाननो नागिरो औ बाजै बेनिखायनोथ' आं गथ'खौ लानानै खारदोंमोन मिथिगौना सानसे समाव बेसेबा आलाय सिलाय जादोंमोन इसोरनि अननायाव सासे आब'आ जोंफोरखौ अननानै लाखिनायखायसो जोंफोर आबैनि न'आव थाया बे आदाया ओरैनो बुंदों नोंखौ नों मिथिगौना बाजै मैनाथि बाजैया थैखांनायनि उनाव आदाया गथ'खौ एसेबो नायनोनो हायामोन फाननो नागिरबाय थायोमोन गथ'खौ ओमफ्राय आंसो सानसे बाबुखौ लाना खारदों नङाबा दाहालागै फानगौमोन बियो ए बिदिसो होनबा आंनि सिगाङाव मा होननानै थगायाखै बियो मिथिगौना आगै आङो गथ'खौ नायनो थांनो ओंखारदोंमोन नाथाय नोंसा आदाया मा बुंदों मिथिगौना नोंसोरो मालाय भारा होदोंनो थांनो होआखैनो ओहो नंखाय खोथा बियो आब' जोंफोरो गुबुन जायगायावसो दंहैयोमोन गथ'खौ माबा फानहैबायसो खोनालै बियो माने आंनि पिसा खालामबाय दंखायोमोन खोना जोंफोरनि गथ'खौ सानसे लाखाबाय दङमोन खोना दिनै माने रावबो गैयामोनलै न'आव गथ'आ उन्दुबाय दंमोन आंबो ओंखाम संदोंमोन ओमफ्राय सासे आब'आबो मोसौ नायनो थांदोंमोन बेयावनो बिसोर सिरि लांखोमादों खोना माने आदाया गावगाया थाङाखैबाबो सोरखौबा खावनो होदों खोना अ बिदिसो नामा र' फैथों र' बियो अबाव थांदों बाजै बियो अबाव थांनो होनना खिन्थालांदों बेलाय सगावनो थांनो होननानै खिन्थालांदोंमोन आं सिगाङाव दा माला फैगोन फैनो जाबायना जायाखैबा आरो गथ'खौसो फाननो लांदों खोना बियो आंनिबा फाननो
जानो लाङाखै खोनादे नोङो बांद्राय टेनसन खालामनाङा आगै टेनसन जायो बाजै टेनसन जायो मानोना आदाया फाग्ला रखम जाबाय दं दाथ' आंनि नोजोराव नोंसा आदाया हामबायलै सिगांनि बायदि नंला एसे सोलायबाय माथो मानसिया थेवब्लाबो आं फोथायनो हाया नङाबा गथ'आलाय बोरै गोमानांगौ जाखो दे एसेबां मोजाङै उन्दुनासो दङमोन दा आदाया माला फैगोन फैगोन दे थौ न' सिङाव जिरायनि थौ आं जोबोद टेनसनलै बाजै आं दा राजाखौ अबाव मोनगोन दे थुनाय न' सिङाव मोजाङै रायज्लायनि थुनाय जनानै मोजाङै रायज्लायनि दा आदाया माला फैयो बेखौसो नांगौ आंनो फैगोन दे थुनाय न' सिङाव अबावबा लांमारखो लाङाखै दे न'आवनो दं खोनायाखै जानि बागै नों मोजाङै नायदोंना नायाखै नायनो लागा जायगायानो गैलालै बाजै बारिथिंबो गैया लामायावबो गैया गामियावबो गैया बर'बो गैया सांसिं मानि नायबाय टेबोलसिं मानि नायबाय नाथाय गैया होमबालाय अबाव थांमारखो गथ'आ बे फोजोंसारा आंखौ सान्थि होला माथो आङो बेफोरबायदि थाबाय थानो हानाय नंला आङो बिग्रायजों थाबैनो थांनांसिगोन दायो बुंनांगोन र' आं बिग्रायखौ आंखौ थाबैनो लांगोन होननानै ओइ दिलु औ मायो आब' दिलु लैथोस्रिया फन हरबाथाय खिन्थाबानो जाबाय नोंसा आदाया मानो डिस्टार्ब हरबाय थायो जों आब'खौ होननानै फन हरबाय थानो होनांला मा फोजोंसारा नोंखौ फन हरबावदों आब' औ दिलु माबा गोदान नाम्बार बानायलायनानै आंनो फन हरदों मा मोनबाय दं बेलाय र' आं दायो फन हरनानै एसे बुंगोन र' बिसोरबो हरनाङा होनना बुङोनोलै थेवब्लाबो बाथ्राखौनो मानिया मानसियानो मा जाखो आब' नोङो थाबैनो हाबा जादोलै हाबा जादो औ हाबाखौनो जानांसिगोनलै दायो मोजाङै रायलायनांगोन र' आं बिग्रायजों नङाबा बेफोरबायदि थाबाय थाबा आंखौ डिस्टार्ब हरबाय थागोन आरो आंबो गिबाय थायो दा मानसिया मालाबा फैनानै जुदि आंखौ माबा मोनसे खालामफैयोबा बेखौबो दा गियो आङो मानसिया ओरैनोबा फाग्ला रखम जाना दंखायो जेबोथ' खालामनो हाया र' खालामनो हानाया थेवब्लाबो एसे गिखांनायबो मोनो मोननाया आब' नों थांदोलै माबोरै थांदो नोङो दायो बिग्राय गुमैजों मोजाङै रायज्लायनानै थांदो बेहाबो प्रब्लेम दङलै बेनिखायनो लांथ'नो हायाखै थेवब्लाबो आं दायो मोजाङै रायज्लायगोन र' नङा मानसिया बियो मा बुजि मोना ना मायो मा मोनबाय दङ फाग्लानो दायो बिनानावनि सिगाङाव दोखो रायगोन र' आङो थेवब्लाबो रायबाबो मा जानो रावनिबो खोथाखौनो लाखायाबा आब' नोंहा हाबा जानायनि अनगा जेबो लामायानो गैखाला औ टिल्लु थेवब्लाबो लैथोस्रिनि सिगाङाव एसे बुंबानो जाबाय जागोन दे आब' बोरैबा असान्थि मोनबाय थाग्रा जाबायलै आङो बै फोजोंसार आंखौ मानो सानसे मथे थानो होला मानो बेफोरबायदि बियो नङा मानो बुजिया एसे बुजिनांगौ ना लोगोफोर सरि दे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो हाला लोगोफोर आं माने डायलग होनोनो हाथ'ला ओरैबायदि माने हाव गरम मोनदोंना आरो फेनबोथ' लानो हायाना फेन लानानै जुदि बानायनो हानाय मोनबा होमबाना एसे बानायनो हाबावगौमोन दा फेनबो लायैजों आरो बिथिंजाय आरो बखिबाय थानांगौ जायोना बखिनायावनो ओरैबायदि माने गरम मोनो खर'थिंजाय दावखोलांजोबो आरो ना आंना देहायानो बेफोरबायदिलै बांद्राय दुरबलबाबो बेफोरबायदि जायोनो लोगोफोर आरो आंना प्रेसारबो दङना माने गोजां बोथोरावबो ओरैबायदि गोजाङो आरो गोलोम बोथोराव ओरैबायदि माने गरम मोनोना माने बुंनोनो हाया आरो आं थानोनो हाया खैबारबा दुगैखो पात्तायानो गैया लोगोफोर मालायबा न'नि मानसिफोरालाय एसे धैज्य'ना थानो हायो आंहासो हाया आरोना लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननाङा दे गाबोनबा आरो मा जायो दिनैथ' आं जेन थेनसो बानायदों दे बे ससेखिनिखौबो जेन थेनसो बानायदों अखायानो गैला लोगोफोर अखाखौ नेगासिनो नाथाय अखायानो हानो रोंला माथो 40 डिग्री मानि जादों लोगोफोर अबाव गरम जाया जानोना गाबोनबा मा जायो दा अखा हाबा मोजां जागौमोन दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो ना गाज्रि मोननाङा दे आंलाय गोलावैनो बानायनो सानदोंमोन नाथाय हायासै आरोना हाला एकदमबारे माने हाथारला आरो दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो दे थेंक इउ